So दिनै जोङो नै दखानाव थांसै माबा लायनो माबा माबि मैगं हारि लायनोसै जानो ओमफ्राय ओंख्रि जानो ओमफ्राय मा लायबावनांगौमोनलाय मिस आंहा देलाय सेम्पुबो गैया सेम्पुया ओमफ्राय हे मेनला गैजोबला लामाखौ देखायहरलाय बेखौ लायनोसै नै बागमाराखौ नायदो जोंनि बागमाराया दा लकडाउनाव माबायदि बागमाराया मा होनो दा लकडाउन नालाय 12थासिमल' होनो मोनो नालाय ओमफ्राय बेबायदि गासिन बन्द' गोजा आरोना मोनफा मोननै दखान खुलिदों ओरै मोनफा मोननै बैयाव दखान खुलिदों बैजोंहाय बा बै हाजो नुहुरलायदों हनै जा मोजांना जों दा र' दखाननिफ्राय थांनानै मोनसे हाजो खाथियाव बेरायहैगोन जों नुनो मोनगोन औ दखाना गासिबो बन्द' गोजा नै साहा लोंनोसै साहा लोंगोन दखानल' खुलिदों आरोना ओमफ्राय बेयावहाय गाइखेर लानो जों दखानानो बन्द' गोजा ओमफ्रायो जों खालि नै बेखौल' मोनबोबाय आरोना गाइखेर सरि देखायदो मिस मा मोनबोखो जों गाइखेर जाग्रा ओमफ्राय जों दायो बैजों बेरायहैनोसै आरोना नोंथांमोननोबो देखायगोन जों माबायदि जोंनि हस्टेल खाथियावनो बियो स' नोंथांमोना नायलांबाय थादो नै जायो जोङो थांसिगोन बे माबायाव हाजो खाथियाव आरोना नायनो हाजो खाथि माने जोंनि एसे खाथि हाजोआ एसे खाथि जायो आरोना माने जोंनि बे गामिया एसे माबा बर्डार खाथि जायो नालाय ओमफ्राय हाजोआ खाथियावनो नुयो आरोना ओमफ्राय भिडिअ'आवहाय माबा एसे गोजान नुयो आरोना हाजोखौ आं दिनै भिडिअ' बानायनो गोसो गैयामोन अब्लाबो ओरैनोहाय खामसै होननानै बे जों ओरैनो बेरायनायखौनो जोंनि जायगाखौ नोंथांमोना देखायनोसै माबायदि जोंनि बे हस्टेल खाथियावनो आरोना बियो जों दायो नै थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिउआ माने अखा हाबा बेखौ नुवा आरोना ओमफ्राय अखा हायाबा दिनैहाय अखा हायाखै नालाय बेलासियाव जा मोजां नुयो ओरैजों थांगोन जों ओरै थांगोन नै बेजों ओरै थांनानै ओमफ्राय जोंनि हस्टेला नै बेयाव खाथियावनो आरोना बेयावनो ओमफ्राय ओरै ससेल' थांनांगौ नायदो दायो भिउआवसो गोजान नुदों आरोना नङाबाथ' खाथिल' बेयो जा मोजां लकडाउन नालाय जेबो दखान सुखान जेबो गैया मा खालामनो आरोना बरिं जाबाय मा खालामना थानो होननानै हस्टेलावबो ओरैनो टिउसन हारि जोबनायखाय ओमफ्राय ओरैनो बेलासियाव दसे बेरायनो फैबाय आरो रुमावलाय ओरैनो उन्दुबाय थानानै मा खालामनो होननानै ओरैबो नै गय बागान दंजोबो गय बागान मानसिफोरनि नेपालिफोर आरो बैफोर न'फोरा नेपालिफोरनि आरोना नेपालिफोर गोजा नायदो लोगोफोर जोंनि जायगाया माबायदि समायना जों थाग्राया स' लोगोफोर नोंथांमोना जोंनि गामिखौ माबायदि नुदों अननानै कमेन्ट्सफोराव खोन्थाहरदो दे जोंथ' आरो बिदि नुबायथाय एकदम थानो हाया आरोना हस्टेलनिफ्राय बिदि नुहुरबायथाय फैखायो जों बेरायनो हाजोआ माने जों मोनफैबाय हाजोखौ जा गोजान नुदों ओमफ्राय बेयो एसेबां गोजान नङा आरोना मोजां नुयोनो बेलासियाव बिदिनो बेरायफैयो आरोना जों दफा
गैथ'ला थांफिनसै मोनालायबाय साहा फुदुंनानै लोङो जा गरम आं ब्लेक कालारबो गानदोंना जा गरम अखाबो हाबाय नै एसे ना लाइटआबो एसेबां स्रां नङा ओमफ्राय दायो साहा फुदुंनोसै आं नै साहा फुदुंनोसै लोगोफोर सापात होनोसै दा गोदौबा एसे जोंनि साहाया जाबाय नै रेडि जाबाय स' आं बेखौ दायो कापाव लुनोसै दायो नै जोङो साहा लोंनोसै बेलासिनि साहा दहाय गुड लाइफ लायनाया आं फुदुंबाय मिसा मालाय गावनि रिल्स भिडिअ खालामनायावनो बिजि रास्कि लोंनोसै दायो स' जोङो दायो साहा लोंग्रोदोनि स' बाय बाय थेंक इउ स' माच फर वाचिं एन्ड नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै होनो बावनाङा स' टेक केयार love you all see you in the next video